सनाथि आगै सोरजों थांनो नागिरदों नोङो हाथायावलाय? बाजै आङो जुलिमोनजों थांनो नागिरदों र'। मा बायगोन नोंलाय? जेबो बायालै बाजै, फैसायानो गैया। बिसोर लिंनायखायसो थांनो नागिरदों आङो, नङाबा थाङामोन। आंनावबो फैसायानो गैया जादोंना, नङाबा नोंनो हरनो हागौमोन। नांलाया दे बाजै। ओमफ्राय बाजै ओंखाम संनोसैयानो नोङो? संनि र', आलासिफोर दङना, आलासिफोर गैयाबालाय थाब सङामोन आङो। ओमफ्राय बाजै आलासि सानैनिलाय मा ओंख्रि संना होगोन? दाखालिदि नोंसोरो ना गुरना मोननाया बे नायानो दङना, बेखौनो मैथाजों संना होनोसै आङो। आरो ओमफ्राय जुदि बिसोरो हर थायोब्ला दाउ मासे दङ, बेखौनो बुथारनो होनोसै आइखौ। फैसाबो गैया नालाय, नङाबा बायनानैनो जाहोनो हागौमोन। दे माथो खालायबावनो बाजै, फैसा गैयाबालाय न'निखौनो जाहोनांसिगोन आरो। दाखालि आरो बोथिया ना फाननाय फैसाजों आरो मैया हाथाय खालायबायना। जानाय थाव बायबाय, आलु, लेस्रा, दालि बेफोरखौ बायबाय। जानाय थावानो बेसेबा दामखा। ओरैनोबाबोलाय 250ल'सो मोनखादोंमोन। गैया, थाइसेबो गैला, गासिबो खरसा जाजोब्बाय। दा आइया दिनै गुरनो थांबावदों र', मोनबा हामबावगौमोन। मोनगोन खोना दे बाजै, माथो मानसिफोरा बोथिया ना मोनसोदों। औहाय, मोनबा हामगौमोन, फाननो हागौमोन। फानबालाय एसे फैसा मोनगौमोन खरसा जानो थाखाय। आंबो थांनो हागौमोन। दा आरो बिसोरो लिंबायना, दा थाङाबाबो बिसोरो गाज्रि मोनगोन। दे जेबो नङा दे। आंहा हाथायनि साना भाजा जानो लुबैसोदोंमोन। फैसा थानायबालाय हरनो हागौमोन आङो। बाजै, आंनाव 20 थाखा दङ दे। नोंनो 10 थाखानि, आंनो 10 थाखानि लाबोगोन आङो। दे होमबालाय आगै, लाबोबानो जाबाय। आं मालाबा फैसा मोनबा नोंनो दिहुनना होगोन दे। न'नि मानसिनिनो सोरबा दिहुनना होलायो आरो। आं माबा गुबुन नामा? नङा देनाय, थेवब्लाबो नोंनोबो नांगौना सेम्पुफोर बायनो, साबोनफोर बायनो। बेफोरलाय मा, जमायावनो बायगोन आरोलै। ओमफ्राय सनाथि आगै, नोंसा आदाखौसो फन खालायनांगौमोनलै। नोङो खेबसे रायज्लायनाय। माबा, आं फन हरबाय थाबाबो माथो आंखौ रागा जोङो। बिनाबा खालि आरो रागा जोंनाय ल'थार, मानसियानो माइबासो जालांबाय। बेनोथ' सनाथि आगै, आंबो हमनोनो हाला मानसियानो मा जामारखोथाय। बाजै, नोंखौल' नङा, आंखौबो माबा फन हरबा एसे बोरैबा बुंथारो बाथ्राफोरखौनो। औलै, मानो बिदि जाखोथाय। दा आब'आ मैयाबो आंखौ फैसाखौ नांगौ होननानै फन खालायदोंमोन। आं दा एसेबां मानि बुरजा फैसा 10,000 मानि बबेनिफ्राय दिहुनना होनो हानो? सानबानो माथा गरम जायो आंहा सनाथि आगै। अनजालुखौ फन खालायनानै फैसा बिबाबो खालि दरमाहा मोनाखै बेनोल'थार बाथ्रायानो। हा गावगाया लानो होनायखायसो आंबो लाबाय फैसाखौ, नङाबाथ' आं लायामोन ना। बिदिनो खस्थ' मस्थ'यैबाबो थागौमोन आङो। नोंसा आदाखौ बुंहरबानो जाबाय फैसाखौ बिबाय थादों होननानै। र', आं दिनै आदाखौ फन खालायगोन र', दानो खालायनि। दिनै आगै खालायनाय। नंमारगौ दे। ओमफ्राय मालाथो लोगो हमनो नागिरदों? मा होनो, बे साननैसोआ सम गैथ'आ र'। होमबालाय मालाथो सम मोनगोन? मोनगोन र', आङो सम मोनबानो नोंनो खिन्थाखागोन। सोर फन हरबाय थादोंथाय? आङो नोंखौ रियेलाव नायनो बेसेबां लुबैखाबायहाय। लुबैनायालाय आंबो लुबैदों र', दा समखौनो मोनथ'वाखैना। औलै। बे सनाथि आगैयाबो माखौ फन हरबाय थादों डिस्टार्बनो। रनाय, लोगो सासेया फन हरदों, दसे उनाव रायज्लायगोन दे। जागोन दे। साला एसेबां मोजाङै रायज्लायफुनाय टाइमावसो डिस्टार्ब हरबाय थायो। हेलौ, मायो, माखौ फन हरबाय थादों? बोरै खालायो आदाया? हा, माखौथ' मा फन हरबाय थायो? दसे उनाव हरनो हायामोन आरो, एसेबां मोजाङै आंहा लोगो सासेजों रायज्लायबाय थादोंमोन। आदा, नोंखौ मानो बिजिल' मोनबाय थायो आङो? सोरजों रायज्लायबाय थायो नोङो एसेबां? मा सोरजों रायज्लायबाय थायो? लोगोफोरजों रायज्लायो आरो। बोरै बुंथारो आदाया? एसे मोजाङैबोथ' बुंनो हायोना, खालि रागाल'। मानोथ' होमबा डिस्टार्ब हरबाय थायो? मायोमोन? मानो फन खालायनायमोन? आदा, बाजैया फैसा दाहार लानायखौ बिनो फैदोंमोन। ओमफ्राय मालाथ' होनो नागिरदों? दरमाहा मोनदोंना मोनाखै? मोनाखै आङो दरमाहा। मोननो जाथ'वाखै आंहा। होमबा दा आदा मा जागोन? बोरै दिहुनना होनो जोंफोरो? आं दा मोनथिथ'वा, आं दा दरमाहा मोननो जाथ'वाखै। आदा, नोंनि खुगानिफ्राय मा सानसेबो दरमाहा मोननायखौनो खोनाया। खालि दरमाहा मोनाखैखौल' खोनाखायो। दरमाहाखौनो मोननो नागिराबा आरो मोनबाबो थोस्लाबाबा माथो खालायबावनांगौ आंलाय? मालाथ' मोनगोन आदा?
दा फैसाखौ नांथारगौनो। ओइ आं मोननो जाथ'वाखै। दा आङो हरनो हाथ'वा, उनाव होगोन दे। दे दोनथ', आंहा खामानि दङ। बे लाइमोनखौ आङो हाबा खालायनानै जोबोर गिदिर गोरोन्थि मावना लाफ्लांदों। हेलौ बिबारि। आङो नोंखौ मैयानिफ्रायनो एसेबां फन खालामबाय थादों, खालि सुइसअफल' बुंबाय थायो। मानो सुइसअफ खालायना लानायमोन नोङो? नों मिथिगौना आं खथ' दुखु मोनदों, आंसो मिथिगौ। मानि थाखाय नोङो सुइसअफ खालायना लानायमोन मबाइलखौ? माखौ गाज्रि मोननाय नोङो, हा? नोङो खोनासंना लानाय बिबारि, र' आंखौ बुंनो चान्स होनाय। मानो होनो? नोङो आंखौ एसेबां दुखु होदों, आंसो मिथिगौ। नों मिथिगौना आं मैयानिफ्रायनो ओंखाम जायाखै, खथ' दुखु मोनदों, आंसो मिथिगौ। बेफोरबायदि मानो खालामनाय नोङो आंखौ? आरो सोरनि नाम्बार बियो, हा? नोंनि नाम्बारा मा जाखो? नोंनिजों खालायनो गारै मा मालायनि मबाइलजों खालायदों नोङो, हा? माबालै बिबारि, र'लाय खोनासंलाय, आंना मबाइलानो गैला। मैया दैयाव गोलैलांदों आंनिया मबाइलानो। आंहा दा मबाइलानो गैया, आं गुबुननि मबाइलजोंसो नोंखौ फन खालायदों। मायो, मा होनो नोङो? एसेबां गिदिर सेंग्रा जालायनानै नोङो मबाइल गंसेखौनो सामलायनो हायाखै? दैयाव खोख्लैना लादों नोङो? माबालै, आंबो मिथिया बोरै एसेबां थाब फिस्लायलांनाय आंनि आखाइनिफ्राय, आङो फात्ताखौनो मोनदिया। बोरै मानसिथार नोङो, आयु एसेबां खाथोन गैया होमबा नोंहा? ओंलै बिबारि, बेनोथ' बोरै गलांखो, थाबनो फिस्लायलांदों, हमख'नोनो हायासै आं मबाइलखौनो। आयुहाय, जाम्बासो नोंबो सासे। दा मालाथो गोदान मबाइल बायबावगोन? बायगोन र', साननैसोनि गेजेरावनो बायगोन बिबारि, नोङो सिन्था खालायनाङा। बायगोन दे बिबारि। साननैसोनि गेजेरावनो बायदे। आं माबा नोंजों रायज्लायनो मोनाबा गोसोखौनो माबा मोजां मोना, बोरैबा मोनबाय थायो। ओइ नेरसोन, नोङो आंनि अनगा बोरै थानो हागो, हा? एसेबां सानसे खावसे मानि नोङो आंजों रायज्लायालासिनो बोरै थानो हानाय? आंखौ गोसोखाङालासिनो नोङो बोरै थानो हानाय, हा? बिदि नङालै बिबारि, आंबो नोंखौ गोसोखांबाय थादोंमोनथ'। नोंजों रायज्लायनो मोनाबा आंबो गोसोखौ मोजां मोना। दा बे सानसे खावसेखौलाय जेनथेनै धैर्य हमना थादों आरो, उफायबो गैया नालाय, मबाइलबो गैया। आं मिथिगौआनो नोंबायदि आंनि अनगा थानो हाया, आंजों रायज्लायालासिनो थानो हाया होननानै। ओइ नेरसोन, आं नोंखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन, बुंनो हागोन ना? बुंनो हागोन दे, बेखौनो सोंलायनांगौ आरो। बा भाइ, बेयावसो रायज्लायफैदों नोङो? औलै अरां भाइ, औ। दे होमबा, आं नोंजों उनाव रायज्लायगोन, दा दोनथ'नोसै। फै, जिरायफै। आइया बिबारिखौ गनायना लामारबाय। आं माबा सिमां बायसेसो मोनबाय थाबायलै, बेनिसाय खुसि मा दंबावो आरो? सिमां बायसेसो मोनबाय थाबायलै आङो। हे भगबान इसोर, नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबायलै। नोङो जुदि बिबारिनो खोजानाखौ मिलायना होआमोनब्ला आइयाथ' बिबारिखौ मालाबाबो गनायना लायामोनलै। दा आरो खोजाना मोनदों होननायखाय आइया गनायना लाबाय। बिबारिला जुदि एसे धोनि जानायमोनब्ला आइयालाय सिगांनो गनायना लागोमोन। बाराद्राय गैद्रायामोन ना, बेनिखायनो आइयाबो लाजिनाय मोनोमोन खोना। ओइ आबा। हा, आइसो माथो, नों फैनायखौ फात्ताखौनो मोनलायलायाखैमोन आङो। दहायनिफ्रायनो माथो उन्दुबायल' थाखो? बिहामजोजोंलाय मानोथ' रायज्लायाखै खेबसेबो? माथो खोनाथाराखै आङो खेबसेबो रायज्लायनाय? रायज्लायगोन उनाव। रायज्लायबाय था आबा, रायज्लायबाय था, नङाबा गारजागोन अबावबा। बेफोरबायदि लोक्षि बिहामजो अबाव मोनबावनो आङो? जागोन दे, रायज्लायगोन दसे उनाव। मा दसे उनावहाय? रायज्लाय, दानो रायज्लाय। ना आं थानायखाय रायज्लायनो लाजिदोंहाय? बिदि नङालै आयै। लाजिदों नोङो, आं थानायखाय लाजिमारदों? र' आङो थांनि होमबा, ओंखारलांनि आङो, ओमफ्राय आङो ओंखारलांनायनि उनाव रायज्लायदो आबा। आयंआ बेयावसो दंफैयो, बेखौनो आङो नागिरगासिनो। औहाय दंफैयो र', नै नोंसा आदाया नोंसा बाजैजों रायज्लायथाराखै, बेनिखायनो आङो रायज्लायनो खिन्थानो फैदों र'। फोजोंसारा दा, नोङो बाजैजों मानो रायज्लायाखै, हा? मानो रायज्लायाखै? रायज्लायनांगौ। रायज्लायगोन र' दसे थाना। दसे थाना नङा, दानो रायज्लाय। फै, बाहेराव फै, जों थानायखाय रायज्लायाखै खोमा बियो। थै, नोंसोरबोदि आरो। जों आरो मा? राइट बाथ्राखौसो बुंखायो दायो। थुदो, आयं, बायजोआव थुदो।
लाजिनाय मोनमारदोंलै आं माबा दिनै। ओइ बिबारि। ए माथो जांग्राव आदासो? औलै आं फैदोंमोन र'। अ मा मोनबा? मा मोनबा माने जोंहा माइ गायनाय हाजिरा नागिरनो फैदोंमोनलै। हाजिराखौनो नागिरबाबो मोनला माथो। अ नंगौ नामा? औलै बिबारि मार प्रब्लेम जादों र'। ओमफ्राय नोंसोरो गायोना बेनिखायनो नोंसोरखौ सोंनो फैदोंमोन आरो। गायनोना जोंहानियाव? आं दा मा बुंनो? दा थाङा बुंबाबोथ' आंखौ गाज्रि मोनगोन खोनालै। मायबा मोनसेबाबो सानथारगोन। आं दा मा बुंनो? नायनि र' मा जायो जांग्रावा दा। मा बुंनो माने बुंथार। नांथारगौ जाथारदोंलै। नङाबा एबार खेबसेखिनिखौ गायथारनोसै नामा? मालाथ' गायनो नागिरदों? समफोरनो गायनो नागिरदोंमोनलै। दे होमबालाय जागोन दे। गायमारगोनथ'? दे जागोन दे गायगोन। दे होमबालाय थांसै आङो गायगोनबालाय। आं दा बेलेगाव नागिरहैला नोंसोरखौ मोनबाय जाहाथे। जोंहा हायाबो बारा गैखाया नालाय बिगाथामल'सो। दे जागोन दे। दे अब्लालाय थांसै आङो। दे। आयु सना बिबारिखौ मा एसे समायना नुदोंलै दिनै। समायना नुबालाय मा जानो, मालाय आंखौ जेबो फात्ताखौनो होआ। मालाय गोसथोनाय दंखायोनो।